2023 बिसिनि विधानसभा चौमारिओ काइब्रुइ विधानसभा आचुक्थायो बाताइना थांगुइ तंगो रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोक्तिशाला आगरतला प्रेस क्लाबो काइसा कोकथुम पान्दा ख्लायै आ काइब्रुइ विधानसभानि बाताइनाय रंनो खोप्लाय खेनानि बागै कोइमुंनारुखा रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नि पॉलिटिकल एडवाइजर आसबागवाई पाटेल 2023 बिसिनि विधानसभा चौमारिओ काइब्रुइ विधानसभा आचुक्थायो बाताइना थांगुइ तंगो रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नि बखाक्तै बाताइनाय रंनि बिसिंगो तंगो अमरपुर घोलाघाटी टाकार जिल्ला ते सिमना अबनि बिसिंगो अमरपुरनि उंगै बाताइनाय अमल मजुमदार घोलाघाटीनि उंगै बाताइनाय अमित देव बर्मा टाकार जिल्लानि उंगै बाताइनाय अनंत देव बर्मा ते सिमनानि उंगै बाताइनाय जितेन देव बर्मा 2023 बिसिनि विधानसभा चौमारिओ काइब्रुइ विधानसभा आचुक्थायो बाताइना थांगुइ तंगो रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोक्तिशाला आगरतला प्रेस क्लाबो काइसा कोकथुम पान्दा ख्लायै आ काइब्रुइ विधानसभानि बाताइनाय रंनो खोप्लाय ख्लायनानि बागै कोइमुंनारुखा रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नि पॉलिटिकल एडवाइजर आसबागवाई पाटेल अवनो कारैबो तेइबो शाखा 6 आगरतला ते 8 टाउन बरदले विधानसभाओ केबनो कैंडिडेट रुजागिया खुफानो एरें कोक आवाइमुं उंगै तंगो हिनै अबनि बागै हास्तेनि लुकुरंनो शाक्लाय जाखा 6 आगरतला ते 8 टाउन बरदले विधानसभाओ केबनो कैंडिडेट ख्लाय जागिया खुहुनै देवर काहाम जगन जे छिन खरां दै जे छिन खबर चैनल नाइट जाय छिन खबर न्यूज चैनल जों हामबाया जों दिनै प्रेस मिट फाइमाने एकटान कारण छिनि हाइनै इलेक्शन 16 तारिखनि इलेक्शन छिनि आरपीआई हिते टोटल 4 जना इलेक्शन नमिनेशन जमा दिखा आमन बिसिं आगरतलाओ ते काइसा आरपीआई ए हिनै रिजाक्ट दङ आ आरपीआई ए छिनि आरपीआई आठावाले आ टीम या आमन बागै सिंगर काइसा प्रेस मिट खायका छिनि चाइटा विधानसभा केन्द्र जों प्रार्थी रिमानि गाय 1 नम्बर विधानसभा गाय सिमना आरो आं जीएस जितेन देव बर्मा आरो आं बचाखा द्वितीय गाय अमित देव बर्मा अंकबो गोलाघाटी 17 गोलाघाटी एसटी सीट टेकाइसांका अनंत देव बर्मा वर्किंग प्रेसिडेंट टाकारजला 12 टाकारजला एसटी सीट बुचाखा लास्ट जे बुचानायका अमल मजुमदार अमरपुर जनरल सीट जोङो चाइटा सीटनि कन्फर्मेशन दिनो बागै जोङो दिनै प्रेस मिट खायजागो आमन बागै जे नायतंनाय रङो हामबाया परे आनको अरनो से अंको 1 नम्बर सिमनानि प्रार्थी हिसाबै लुकुरंनो नोंतामो ककसान जों दाबो सेन्ट्रेल तो जों बीजेपी बाय दङ किन्तु जों आरो बीजेपी बाया स्टेट आमन बागै जों आलादा भाबे बीजेपी बाय एलआईसी नि जों आलादा भाबे सीट तो बुजाखा जों छिनि जे जनसाधारण नङा आं सानो लायो जों फायखाय जों जे मानसा काम खायनाय जों अमरिनाय जों आम कोन साइबिया कखाय जों जे सिनि थानि क्षमता दं जों आमरिनानि सिनि थानि जों चेष्टा खाय दङ रिब्रिखा जों पार्टी सरकार गरिफानो जों किजामिजा जे न खुग्रि मानखा रिखा बयनि सुजुग सुबिदा राबात बागान रिखा सिलिन्डार याकै केस गजाय दङ केस उठका आमरनो दैनो जों दा सिन तिब्रासानो दैनो मैक्सिमाम राजनीति चलि दङ हायनाय समयबो जों सरकार हायथं जों पाब्लिक नि बागै काम खायनाय जे हामजानाय जोंनो भोट दिनाय जे हामजाय जोंनो भोट दिगला जनसाधारण छिनि मताय हिनो जों जतनो बुजानाय तो गोबां बुजाओ जितिनाय मासन जितिनाय हायसि गाय आमन बागै जों बुजाखा जों जितिवाना आसत बुयाहे कन्फार्म खायमिया किन्तु जों जे बुन मानमा जों बं बागै काम खाय आमन अबनि लगे रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुंशा पॉलिटिकल पार्टी बाय कोरंजागिया हुनेबो शाखा रिपाब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नि पॉलिटिकल एडवाइजर आसबागवाई पाटेल राजाखरा गुलिनि सिमी अमित नि कोकथुम चिनी खरां।